उदालगुरि टाउन ग्रामिन बेंकनि गाहायाव निटास नेल्स फेमिलि सेलुन बेखेवदों। दिनै उदालगुरि टाउन सप्तायारि बाजार साखाथियाव ग्रामिन बिकास बेंकनि गाहायाव मुस्रिमा निता स्वर्गियारिया bridal makeup, nails extension, hair cutting and smoothing, hair craft आरो फेसियेलनि थाखाय बे सेलुनखौ फसंनाय जादों होनना मोन्थिहोदों। लोगोसे जायफोरा बेफोर गासैबो फराफारि कर्सखौ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोनखौ गाहायाव होनाय जानबुं अनजिमायाव जगाजग लानोबो बिथाङा खावलायदों। जानबुं नम्बर 7638818428। बिबुंथिनि गेजेरजों मा बुंखो आबुङै नायनि फै। बेयावहाय फार्स्टआवथ' नेल एक्सटेनसना जाखागोन, ओमफ्राय आंनियावहाय मेकआप जागोन, ब्राइडेल मेकआप, हाबानि थाखाय पार्टि मेकआप, शुटिं मेकआप गासिबो जागोन। आरो बेजों लोगोसे खानाय सिननाय, फेसियेल खालामनाय, हाइड्रा फेसियेल। दानि जुगावथ' जेनेबा आपडेट जाबाय, फेसियेल खालामनो हागोन बेबायदि मोजां मोजां पेडिकियर, मेनिकियर बेफोर जाजोबगोन आंनियावहाय। खेनें स्ट्रेट खालामनाय, माबायदि स्टाइलाव हेयार काट खालामनाय मानाय नांगौ मडार्न जुगनि मोनजोबगोन आरो जाजोबगोन। मिथिनो मोनदों बेयाव फोरोंथाइबो होनाय जागोन, माबायदि रोखोम? आंनियावहा नेल एक्सटेनसननिबो कर्स लानो हागोन, सोलोंनो हागोन, ब्राइडेल मेकआपनिबो सोलोंनो हागोन आरो बिउटिसियाननिबो सोलोंनो हागोन। बिउटिसियानावहा जेनेबा गासिबो थाबाय, फेसियेल हारि जेन पेडिकियर, मेनिकियर बेफोरबायदि गासिबो थागोन। गभर्नमेन्ट रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट जागोन, मोनगोन। निता स्वर्गियारिया आंनि बिनानाव, बियो दिनै 16 सेप्तेम्बरावहाय मोनसे गोदान बेबायदि नितास नेल्स एन्ड फेमिलि सेलन बेबायदि खुलिबाय, दिनै अपेनिं जाबाय। गोबाव समनिफ्रायनो मोनसे बिनि सिमांमोन आरोना बेबायदि खुलिनो थाखाय। दिनै आंनि बिनानावनि साननाया जाफुंनो हाबाय आरो फाइनालि दायो जोङो गिर्जाफोर जनानै दायो जोङो माने अपेनिं जाजेनबाय आरो स्टार्ट। नोंथांमोना आंनि बिनानावनि सेलनाव फैनो हागोन। बेयाव फैनानै नोंथांमोना बेबायदिनो hair cut, facial, hydra facial माने गासिबो फेसिलिटि, मेनिकिउर, पेडिकिउर गासिखौबो खालामनो हागोन। प्लास बेजों लोगोसे आंनि बिनानावा ब्राइडेल मेकआप खालामो, जायफोरा बियाफोराव नांगौ हाबाफोरावहाय नोंथांमोना बावैसो बुंलांबाय बिनानावा बुकिं खालामहरनो हागोन आरो फैनो हागोन। बे आरो बेजों लोगोसे बियो दानिसो बुंलांनाय कर्सफोरखौ जेनेबा फोरोंनो हागोन आरो सार्टिफिकेट मोनगोन। आरो जोंनि बेबायदि दुकाननि लकेसनानो जाबाय उइकलि मार्केट, उदालगुरि मेइन टाउनावनो आरो जेथिं बाजार जायो, नियार बाय ग्रामिन बिकास बेंक। आरो नोंथांमोना जुदि उदालगुरि फैयोब्ला आरो खाथिनिफोर जायफोर नोंथांमोना भिजिट खालामलांनो हागोन, फैदो नायफैदो। आरो बेबायदि आरो जायफोरा गोसो गुदुं बिनानावा बुंलांबाय सोलोंफैनो हागोन, गोजाननिब्लाबो नोंथांमोना बेयाव कर्सखौ खालामफैनो हागोन। जों थानायफोरखौ जोङो केपासिटि खालामनानै होनाय जागोन। गोजाननिफोराथ' मानो होनबा फैनानैथ' माहाथो थाफैनोखाय, बेफोरनि थाखाय आरो जोङो जेनेबा मोनसे माबाखौ खालामनानै होनाय जागोन आरो। बेनिखायनो नोंथांमोना जुदि जोंनि दायो बे नायगासिनो दङबा दायो भिडिअखौ नोंथांमोना निउसखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालायहरनो हागोन आरो फैबानो जाबाय। औ इउटुब दङ, नोंथांमोना नायनो हागोन, आं आपडेट होबाय थायो। निता स्वर्गियारि इउटुब चेनेला बेयावहायनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थागोन आरो। देलायनायनिबो होयो, दख'नानिबो होयो, गासिखौबो होनाय जायो। जोंहा दख'नाबो दखानबो दंखायो, फेन्सि दख'ना स्ट'र। फिसाथ' आंनिया 3 मान्थआवहाय 20,000 जागोन। ओमफ्राय ब्राइडेल मेकआपआ 15,000निफ्राय स्टार्ट दङ। बेयावबो नोङो हेयार स्टाइलनि एडभान्स हेयार स्टाइलनिबो जागोन आरो नेल एक्सटेनसननिया 1 मान्थआव 20,000 जागोन। गोसो गुदुंफोरा जायबा सोलोंनो इচ্ছা दङ सोलोंफैनो हागोन, मोजाङै माने इयुनावहा खामानि फैनाय बायदि मावनो हानाय बायदि बेबायदि फोरोंना हरखागोन आरो। मबाइल नाम्बारखौ होनाय जागोन, आं खनसे बुंना होनो 7638818428 आंनि नाम्बार।